प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि मैखोम खहा इउपिपिएलनि गायसन गिबि लोगो आफादगिरि रबिन्द्र मोसाहारिया बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय। एबसुनि आगुनि लोगो आफादगिरि रबिन्द्र मोसाहारिया मन्थ्रि चरण बर'जों बिपिएफ दोलोआव खान्थि बायदि आखाइ हमफैबाय। रौतायाव बिपिएफ दोलोआव जगदान जायो रबिन्द्र मोसाहारिया फैगौ 18 मार्चआव मिरुआरि बिपिएफ दोलोआ बारग' दैदेनगिरि रबिन्द्र मोसाहारिखौ उदालगुरियाव बरायगोन। माजबादनि एमएलए आरो मन्थ्रि चरण बर'आ दोलोनि जानानै गागि दैदेनगिरि रबिन्द्र मोसाहारिखौ दोलोआव बरायनानै लायो आरो 18 मार्च खालि उदालगुरियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव दोलोनि नेमखान्थि बायदि दैदेनगिरिखौ दोलोआव बरायनाय जागोन। दिनै आङो माजबाद विधानसभा समष्टिनि सिङाव जे जोंनि जे आसाम विधानसभानि एमएलए आरो मन्थ्रि बिथां चरण बर' बिथांजों आङो राजनैतिक भावे जे ससियेल जिखिनि वर्क दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बहुतखिनि बोसोर मावबाय। दा मथा मथि प्राय 35-36 बोसोरसो आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोबाय। 36 बोसोरसो। दा बे 36 बोसोराव आंनि जि ससियेल लाइफ बे ससियेल लाइफनिफ्राय आं दिनै राजनैतिक फिल्डआव खामानि मावनो ओंखारबोदों। बिनि सिगां आङो इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन एसे आरो इउपिपिएलनिबो आं फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन। दा गतिके इउपिपिएलआवथ' बिबान गैला आं दा। दा गतिके राजनैतिक फोथाराव खामानि मावनो आङो बिपिएफआव दिनै बिपिएफनि सरकार दङ। खामानि मावनोबा रायजोनि गांनाय उखैनाय आरो रायजोनि अभाब जिखौ पुरन खालामनांगौ जायोबा मोनसे राजनैतिक दलाव थानानै खामानि मावनो गोनां जायो। दा बेनिखायनो दिनै सरकार दङ बिपिएफआ। बिपिएफजों सरकाराव थाफायोबासो आं खामानि मावनो हागोन रायजो राजानि अभाब जिखौ। दिनै इउपिपिएलआव खामानि मावबाथ' जानाय नंला। दा बेखायनो बिपिएफनि सरकारजों लोगो जानानै आं रायजो राजानि जोंनि दलीय जिखिनि कर्मिफोर दङ बिपिएफनि बिथांमोनाबो आंखौ बरायदों। बिथांमोनाबो ज' थानानै खामानि मावजानायखौ लुगैदों। बेनो आं दिनै मन्थ्रि चरण बर' आरो बिपिएफनि जोंनि नेता कर्मि बिथांमोनजों ज' जानानै दिनै आङो बेवहाय बिथांमोना आंखौ बरायनानै लाबाय बिपिएफआव आरो बे हिसाबै आं बिथांमोननो साबायखर बावदों। आरो बेनिखायनो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय आङो राजनैतिक फोथाराव खामानि मावनो होननानै बिपिएफआव जइन जानाय जादों। इउपिपिएलआथ' 5 बोसोर सरकार थांदों। जेनेबा सरकाराव इउपिपिएलनि दिनाव जे खाबु